माहाय म्हटला आंखौ लांना लाज गोनां नों न'आव लांनानै लाज गोनांदों बिदि होननानै मिथिबा लांखानाङानोमोन आंखौ लासिं सिंनो नों बायदि हौवानि थाखायनो लाज फोनांजाबाय आङो बिमाफ्रालाय बिदिनो जाखायोब्रा एसे बेखौलाय मा इसिबां खर' सानांगौ दङ हाबा लानो होननानै लानानै लासिं सिं आंखौसो गाव बिद'नि सिगाङाव लासिं सिं बिमानि सिगाङाव लासिं सिं बिफानि सिगाङाव लासिं सिं लाज फोनांहैबाय आरो माखौबा जायाखैमा मुदखौनो गाज्रि खालामजोबनानै हरबाय भेलेन्टाइन्स डेफ्रावनो आइलै मासे खर' जाबाय थाखो खर' जानो सिनदों आरो नों खर' जानो सिनदों बाजिया नोङो आंखौ लाज फोनांनायखौबो नुवाखै नोङो ना नोंबो बिमानि सिङाव थाग्रा मामास बयसो नामा आं मामास बयखौ हले डेटिं खालामाहाय आं नुखाथारबाय बिमानि खोथा लायै लायै लासाव आंखौसो होगोन नोंसो अबेबा आंखौ जेरावबो उदाया होनदों नैबे बिबारिया बेसेबा मोजांबावसो महरावबो आखलावबो खामानिबो मावनो रोंजोबावोसो आङो अबेनिबा आंखौसो गाज्रि होनहरबाय आरो खामानि रोङा मा रोङा होननानै नङाबा हौवानि न'आवनि खामानिखौनो मावजोबखायो आङो महरावबो बेसेबा मोजांखा आंहा देलै दे हामबायसै माखौथो इसिबां दावराव खालामबाय थाखो हामनायसो नुदों आरो ना नों हामनायसो नुदों बिमानि रायनायखौबा नुवाखै माबा आं बखिनायखौसो नुनानै दा नै रागासो जोंनो नागिरलायबाय खोमा बिदिजों जायाहाय आंनिबो साइड लानांगोन नङाबा हले गारजागोन आंजों नोंफोरबायदि हौवाफ्रा आंनि थाखाय मेरलाखा ओरैनोबा आरो मिथिनानै लाखा मिथिबाय नोंसिनासो अपसना खम जायो जोंना हिनजावफोरना मेरला अपसन जाखायो दानो जों माबा आं सिंगेल होनबानो दानो मेरला आंखौ लाग्रा दंखायो आंना महराबो मोजांखा ओरैनोबा ओंखायनो मोजाङै सानग्रोनानै लाखा आंनि साइड लायो ना बिमानि साइड लायो नोङो नै मा लाइनजों लांखोब्रा नोङो थोद बायलै आं थौदो एसे खर' थान्दा जानाय माबा जाहैनोसै आं रेस्टुरेन्टआव लाजि फोनांनानै आंखौ मानो जाहोनानै बुरखायनो नागिरदों नामा जायाहाय आङो दरखार गैया नांगौबा हारसिं बायनानै जागोन नों बायनानै होनायखौ जायाबाथां आं हले थांसै फनबो दाखालामखा आंखौ हले दिनबा हले बिराद जोंखाबाय आं नोंखौ लासिं सिंनो जेबो माबायानो भेलुआनो गैया नोङो सैमा मासे न'आवथ' जेबो खोथाखौनो होननाया माथो नोङो आंजोंबो माथो थाव होनथारो गोदै होनथारो न'आव थांबाय माबा हनै दाउसा फिसा बायदि जाहैबाय आंजोंबा हले मोसा बायदि बा माबा मोनसे ओरैजाय बेरायनो नागिरबाय बेरायस्लाबनो हाया माबा लोगोफोरजों थांनो नागिरबाय थांनो होआ आंखौलाय माथो बिराद सासन खालामो नोङो न'आवलाय माथो जेबोखौनो सासन खालामनो हाया नोङो थि लाजिबाय आं है थानो बालहौवा थांसै आं मासे खर' गरमब्रा बे बिबारियालाय दसेयावनो नैबे लावथायनि खर'खौ जाजोबनानै थांबाय माथो थि जानाय नङालै एसे मोजाङै बुरखायफिनाबा नंमारगौबोलै जोंहासो हौवाफ्रासो सिंगोल होनबाबो मोना माथो रावखौबो हिनजावफ्राथ' दानि सिंगोल होनना स्टेटास होबानो बारसिनजोबखायो ओंखायनोथ' दुगिब्रा हिनजावफ्रा आब' एसे हरदोना आं नोंनो आफाया फैसा हरबानो होथारगोन आंनो बे एसे हरदो आब' आंबो आफाया नोंनो फैसा हरबानो होफैथारगोन आं थानोनो हाथारला मा होनदों नोंसोर सिगांनि बाखिखौनो होफैनो हायाखै नोंसोरो आरो गोदान माल नांगौ नोंसिना गथ'फोर सिगांनि बाखिखौ होफैगोन आरो गोदान मालखौ लानानै थां आब'जों होफैगोन ना नों माने बिदि जाखांथारगोन जोंनो एसेल' हरदो जों थानोनो हाथारला बोरैबा मोनजोब्बाय आं खर'खौनो खामानि होआ मोनलाय लांबाय आं आब' मा खालामनो बिसोरखौ हरनोसै नामा नोंना खलथाया गैथा नामा एसे हो बसआ जोंखौ मा फोरोंनाय बावबाय बे दसेनो बसआ खिन्थु उरायहोगोनसो गथ'फोर थांदो बिफानाव फैसाया बिहर आरो मालखौ नांगौबा लानानै थां बेयाव गाबनानै लाब गैया गाबबाबो जों हले अननो रोङा अन्थाइ बिखासो जों आब'नो आं नोंनि आथिं हमो नों आंनो हरथारदो नोंनो आं मा नांगौ होफैगोन खावनानैबा माबा मोनसे खालामनानैबा होफैगोन आं नोंनो औ आब' नों मा बुङो जों बेखौनो मावगोन जों नोंनि आथिं हमो
जोंनो हरथारदो एसे ओइ पाब्लिक प्लेसाव मा खालामदों नोंसोर मोसौफोर मानसिफोर नुहुरजोबबाय हनै आं जा होनो बेखौ मावगोन ना नोंसोरो आं मालखौ एसेल' हरनो हागोन आरो खोनासं बिफाफोरनिफ्राय फैसा बिहरनानै थाबैनो होफै आंनो नङाबा नेक्स्ट टाइम हले आं होनो हानाय नङा स्टार मानसिफोर नुबा माबा सानगोन उल्था पुल्थानो बबदा बेगा बैथिं दङ बिसोरखौ बैथिं लांनानै हैथां पाब्लिक जायगायाव मावजानाय नङा बेफोरखौ